2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव BPFआ गोहोआव फैफिननाय उनाव आयेन बेरेखा जुवा गेलेहोनानै नखर आरो इयुनखौ फोजोबस्रांनाय जिनाहारिनि जाथायफोरा बांदों। एसटि दाबिनाय आरो होबथानायनि दावराव दावसि बेसेन बांनाय साख्रिया खमायलांदों। हा फाट्टा होगोन होननानै थगायनाय निखावरि आरो रान्दि आइजोफोरनि अरुनदयखौ दाननाय मेला खुंनानै आनजादनि समाव फरायनायफोरखौ थासारि गैयै खालामदों। BTC बायजोनि सुबुंफोरखौ BTCनि EM MCLA बानायबाय आरो MLA बिजाथि बानायबाय। फरायसाफोरा गावनि मोनथायनि रैखाथिनि थाखाय फरायनायखौ नागारनानै सोमावसारनोसो गोनां जाबाय। BTRआव हिंसा आरो दावराव दावसिया फैफिनबाय। BPF माने मा? BPF माने मा? BPF माने मा? BPF माने मा? बर' मानगोनां बिथांनि दैदेननायाव जे गभर्नमेन्टआ जाफिनगोन दाफिनगोन सालायफिनगोन बे खोथाया निश्चित। ओंखायनो गोनो गोथो जायालाबानो जायफोर एसे ओरै थांहां फैहां जाबाय थादों थगायनाय बाथ्राफोरखौ नंगौ साननानै थाफाबाय थादों बे बिथांमोनखौबो आं खावलायनो लुबैयो जों बयबो इउपिपिएलआव ज' जाफैदों। दिनै रायजोआव जोङो नुनो मोनदों बिटिआरआवहाय अर जोंब्लावनाय फैगोन 9 थारिख MLA इलेक्सननि थाखाय ना दा बेनि सायावनो आङो गिबियाव नैबे दावराव देख्रेब आयगनि सायाव जोङो सावरायलायगोन बिथांनि भिडिअखौ लानानैनो जोङो सावरायलायगोन लोगोसे जोङो नैबे सेवली महिलारि मेडामनि सायावहाय दावराव देख्रेब आयगआ बेसेबां बानस'दों बेनि सायावहाय जोङो सावरायलायगोन। नैथियाव रायजो राजा नोंथांमोन जोङो सावरायलायगोन नैबे नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दङ जायखौहाय जोङो APB पार्टीनि सासे सेक्रेटारि प्रदीप कुमार ब्रह्म होननानै जोङो सिनायनो हायो। लोगोसे जोङो नुनो मोनबावदों बेयावनो अनजालि दैमारि मेडाम दा बिसोर सानैनि गेजेरावहाय जोङो सावरायलायगोन। गिबियाव माखासे XNDP फरामनि केडार्सफ्रा मा बुंदों ससे खोनासंग्रो। बारग' NDP हिसाबै थांनाय BTC बिसायख'थियाव APB राजखान्थि हानजा दानानै नोंथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन नाथाय जाफुंसार जानो हायाखै। दिनै BPFआव माखासे मददगिरिफोरखौ लानानै हाबबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव? बुस्थुआथ' थांनाय जे जोङो APP बाय जोङो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो गेलेदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि जेबो गैया आरो सापर्ट बेसखौ मोनासै जों बेनिखायनो APPखौ जों नागारनानै दा जोङो नैबे दानि रानिं गभर्नमेन्ट जिथु BPF बा हाग्रामा महिलारि सार दैदेननायजों जोङो बिथांनि पलिटिकेल पार्टियाव जों हाबबाय। रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय XNDP फरामनि माखासे केडार्सफोरनि सायावहाय जोङो मिथिनो मोनदों XNDP फरामनि जायफ्रा केडारफोर XNDPफोर बिसोरो BPF पार्टियाव हाबदों होननानैहाय प्रिभियासलि XNDPफ्रा BPF पार्टियावखा APB पार्टी दानायनि थांखिया मामोन UPPL पार्टिखौहाय फेजेननाय APB पार्टिया मा हास्थायदों गाद्दि हास्थायदों जेब्लानाखि लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआव अनजालि दैमारि मेडामा जेब्ला स्टेटमेन्ट लादोंमोन बै समनिफ्रायनो आङो आन्दाज मोनदों अनजालि दैमारि मेडामा अनलि गाद्दि आरो फैसानि थाखायल' हास्थायग्रा सासे लिडार। दिनै जों क्लियारलि सावगारियाव नुनो मोनदों बेयावहाय सानैबो APB पार्टिनिनो आफादगिरि दा बिसोरनि थांखिया मामोन बिसोरनि थांखिया जाहैबाय बर' हारिनि रायजो राजाफोरखौहाय काउन्सिल इलेक्शन BTC इलेक्शनावहाय UPPLखौ फेजेननानै जेरैब्लाबो BPF पार्टिखौ लाबोनानैहाय दावराव दावसिखौहाय लाबोफिननाय बेनो जाहैबाय प्रदीप कुमार आरो अनजालि दैमारि बिसोर सानैनि थांखिमोन रायजोफोर। दिनैबो आं नुहरदों BPF पार्टिया NDPफोरनि खामानिखौहाय मावा बेखौ आं नुहरदों रायजोफोर। दा जायफ्रा NDPफ्रा BPF पार्टियाव हाबदों बिसोरो दावदै गला जानो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आंनि बुंनाया नंखाय नंदोंब्ला। बे समाव जों सावरायगोन रायजोफोर नैबे सावगारिनि भिडिअ नोंथांमोना नुखाबाय दावराव देख्रेब आयंमोननि बुंनायखौहाय ना जेराव नोंथांमोना बयबो मिथिगौ सेवाली महिलारि मेडाम सेवली महिलारि मेडामनियावहाय
कौटि रांनि बिनियावहाय सम्पत्ति दङ दा बे कौटि रांनि सम्पत्तिखौ जोङो ससियेल मिडियायावहाय गोबां सुबुङानो नुगासिनो दङ दा बेनि सायावहाय जोङो एसे सावरायलायनोसै जुदि सेवली महिलारी मेडामा बे एमएलए इलेक्शनखौ दारायामोनब्ला अब्ला बिपिएफ पार्टीनि सीएम मिस्टार हाग्रामा महिलारीनावहाय एसेबां सम्पत्ति दङ होननानैहाय रावबो मिथिनाय नङामोन रायजो राजा नोंथांमोन मिथिबायना दिनै साफ्रोमबो रायजो राजानि नोजोरावहाय सेवली महिलारीनि सम्पत्तिया रायजो राजाफोरनि आवग्रिनानै दोननाय जे रायजो राजाफोरनि थैखौ दान होनानै दावहा नांनानै मोननाय नैबे फैसाखौ बुथुमनानै दोनदों होननानैहाय बयबो गोसोआवहाय सानदों हयथ' जानो हागौ ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दा बिनि बेलायाव आं बुंगोन बेवहाय बिक्रम दैमारिमोन बायदियाबो दिनैनि समावहाय सेवली महिलारीनि सम्पत्तिखौ बाथ्रा बुंनायनि थाखाय खर' सानाय जोङो नुनो मोनदों नाथाय जाय बिक्रम दैमारी जाय कास्टम बसुमतारी जाय दावराव देख्रेब जाय अमर सिंह ब्रह्म नै बिसोर बायदि मानसिया सेवली महिलारीनि जायगायाव जुदि सोरबा इउपिपिएल पार्टीनि केन्डिडेटआ बेबायदि सम्पत्ति गोनां जानायमोनब्ला अब्ला दावराव देख्रेबमोन बायदि अमर सिंह ब्रह्ममोन बायदिया सैमा फाग्लानिफ्रायबो बांसिन सोंख्रावबायगौमोन गामि गामि माने थाबायबायनानै हाबबायनानै दिनै सरखाराव दङ बेनिखायनो दावराव देख्रेबमोन बायदिया सेवली महिलारीनि थाम्फै होनानै होग्रा आरो बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबनि संख्रि जानानै देरगासिनो दङ अमर सिंह ब्रह्ममोन बायदिया रायजो राजा नोंथांमोन बिक्रम दैमारिमोन बायदिया बेनिखायनो बिसोरो बे समावहाय सेवली महिलारी बिपिएफनि सीएम बिपिएफनि मावथिफोरखौहाय बानस'नो थाखाय बिथांमोननि खुगायावहाय दिनैहाय राव ओंखारनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर उफाय गैया बिसोरनिनो संख्रि जादों रायजो राजाखौलाय मानो नांगौ गाव गावबागाव उदै फिसिनो मोनदों गाव गावबागाव नांगौखौहाय मोनदों बेनि सायावहाय बिक्रम दैमारिमोन बायदिया रायजो राजाखौ जेबो सिन्था खालामा मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन दावराव देख्रेबमोन बायदिया जुदि इउपिपिएल पार्टीनि सोरबा लिडारा बेबायदि सम्पत्ति थानायमोनब्ला एफिडेभिट मोननायनि लोगो लोगोनो दावराव खालामनानैहाय समाजावहाय गोसारहोजोबगौमोन आरो इउपिपिएल पार्टीखौ ओरैबायदि बिगाब रायगौमोन आं बेखौहाय सानदों रायजो राजा नोंथांमोन मिथिबायना एक नाम्बार मिस्टेक खालामना लाबाय बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा गावनि हिनजावखौहाय एमएलए बिजाथि फसंनायनि थाखाय नङाब्ला रावबो मिथिनाय नङामोन बिनि सम्पत्तिखौ नोंथांमोना अनलि स्क्रिनावहाय 128 क्र'रल' नुदों नाथाय बिसिनि सम्पत्तिया खमब्लाबो रोजासे कौटिनिबो बारा बिसिनावहाय सम्पत्ति दङ जानो हागौ रायजोफोर आरो जुदि बिसोरनोहाय सम्पत्तिनि सायाव सम्पत्ति जुदि होबाय थालांनो गोसो दङब्ला रायजो राजा साफ्रोमबो भट हो बिसिनोनो सेवली महिलारीखौनो एमएलए आव लाबोफिन ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जाय महिलारिया दिनै सासे साधारन एमए फरायनानैहाय रायजो राजा नोंथांमोन एमए फरायनानैहाय दलद थानाय मानसिया दिनैनि समावहाय कौटि रांनि मालिक जादों 128 कौटिनिबो बारा अब्ला एमएलए जाखांनायनि उनावहाय बिथांनि धोन सम्पत्तिया 200 कौटिनिबो बारा जानाय नङा खोमा रायजो राजा नोंथांमोन बेखौ नोंथांमोनाबो सिन्था खालाम बेयो मेगन सानायनि बाथ्रा नङा गासैबो राङानो रायजो राजाफोरनि 17 बोसोरावहाय बुथुमनानै हिनजावनि एकाउन्टावहाय सोनानै दोननाय बे फैसाया नोंसोरलाय मा बुजिदों बेसे रायजोफोर आं आरोबाव माखासे ससे सेलिब्रिटिसफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना सावगारिखौ नायनानै ला बिथांमोना बिपिएफ पार्टीयावहाय माला गानहोजानाय जोङो नुनो मोनदों माला गानहोनाया गिदिर बाथ्रा नङा मानोना सेलिब्रिटिसफ्रा जेरावनो लिंहरो बेयावनो थांखायो बिसोरनि गेजेरावनो नाथाय माखासे साइलेन्ट भटारफोर दङ दा बे साइलेन्ट भटारफ्रासो डेन्जार रायजो राजा नोंथांमोन फारसेथिं बिसोरो गावखौहाय साधु दिन्थिफ्लायो नाथाय सिङावहाय बिसोरो नैबे आसिखौहाय गुबुननो फानो बेबायदि भटार्सफोर सेलिब्रिटिसआवबो दङ रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा माने लाख थाखानि सेलिब्रिटिसफोर बिसोरबायदि मानसिया माब्लाबाबो इउपिपिएलखौ मोजां मोना दिनै आं बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादोंमोन मैयानि समावहाय आं बे भिडिअखौ बानायदोंमोन लोगोसे आङो सानसुमा रामसियारिनि सोमोन्दैबो फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना दिनैबो नायदो नैबे सानसुमा रामसियारिया इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि सीएम प्रमद बर' सारखौल' माथ्र दाय साजायनो नागिरो
नाथाय बिथांमोना गावसिनि दाय जे BPF पार्टीनि दाय बेखौहाय माब्लाबाबो नुवा मानोना रबिराम नार्जारी साराबो BPPFनि सासे आफादगिरिमोन बै समावहाय बर'जों बर' होसोग्लुंलायनाय बर'जों बर' बुथारग्लुंज्लायनाय बेखौहाय हयथ' सानसुमा रामसियारि बायदिया बुजिया आरो मोनथिया जानो हागौ मानोना बियो BPF पार्टीखौ सना बायदि नुयो बेनिखायनो बिथाङा बिनि सायावहाय माब्लाबाबो गाज्रि नुवा नाथाय बिथाङा सासे इउनिभारसिटिनि फरायसा हिसाबै बेखौ साननांगौ दे बर' हारिया माबायदि खालामजायोब्ला गोजौ लामाथिं आगान सुरलांगोन बेखौ बिथाङा मिथिनांगौ एकमात्र बिनियावहाय थाखानि सोमोन्दैल' साननाय दङ होननानै आङो साननो रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि